액션! 덩가 좀 아속라이면이 반다는 쟁라 시원 해야 돼 봐. 그러니까 좀 따부터 탄성카 해야 돼 봐. 그러니까 탄산의 비싱어 뭐라이드는 뜨이승 사묵노럼 라이네 피해봐. 이제 사묵어 파는 승 50-50 온라인에 나가는 앞는 뜨이 승어라 아속라이면 봐. 너 승넌 타니 진이 에밀레 산 타니 승 그나냐 레야는 bahai hon bomno 뜨이승 살아냐 저는 그냥 클로이 사이크나디 해야 돼 봐. kau sana sekarang jotono khulumka, joto patini level ni borong genang rauno, tayang masa kau bung khulai ya do, kau kahai si bos, Cari. Chini bidan soba kendro to 30 tong hai do ba, 30 ni bisinga chung to tabo joto jagan chung basa nai, Thansa jehetu chung misil bwkhao paikha, or Thansa chung ta basa lainnya nai nang nai hai do ba, hai ni bagai. जों तो जेहेतु रुलिंग सरकार बो जों तंखौ ओ जागाव हायनि बागै 30 तानि बिसिङो नाव 10 ता नारि जों 20 ता नानाय ताम हम पैसारि ठीक एमले सा जों तो थानसा सियं लाइ माबा Cari. सोनो सिक बाहायनो समान नंनो नांनाय 15 नो 30 तान जागा 15 मांग लाइनि जों एमएलए सार आयं आपेल पार्टीनि चेयरमैन सामला आंला माने मैया ब्राव बासानानि 15 ता बासानानि उपयुक्त सिंया No 15 ta sik basanan upujukto sing eta no baike 15 khan sik san. Tamman nauda sonaki hinto. Bahaya ko tatung tongra kasang 지리 에밀레 사풍은 무칸 코랑 런나이라 이제 기사 따뚱 플라이 그래. 제또 승 떠라. 탄서 사몽어. 왕만 못해 추위를 가는 래. 발만 빌레. 하야코. 아가 땅을 그래디. 하야코 지리 에밀레 사풍은 무칸 코랑 런나이라 이제 아석 따뚱 플라이 그래디. 제또 승도 탄산이 사몽 클라인 팔레만이 마부시 라이네. 오늘도 승고 라이 틀레 마야 쿠블레. 바이나와 보이셔게 탐지 뚱 플라이 켜봐. Abang kau kau nagradi. Abu nu boleh teman cila hai kile boleh besar no. 하야 아버 아버 마음라니 나니부 가이사 सरकार 동 마바 khnagradi khnaди jehetu जों main leader जोंनो काम का जों कौमा सालायनाय boss ko ke hasi नाव 15 ता जे केन्द्रित छंका आमतो उपयुक्त अंग्या 30 ताव सिनि से एमएलए तंखौ सिनि बुफांनि नावनो जों बेलाइ से गोबां रिखेल Seng mana si nangnai? हायगाया अंग्या Nangnai seng mana si? Soman ka soman. boss Thansani mari जों तो पब्लिक ना खलाइ रिजा जों तो नावनि मखां फरां नायसि जों हायके डिबाइट अंग्या ओइ थांसा का सामुं तांनायनि नावनो बा जों कफाबो नावनो तो नावनि बाबाय जनो संका जों बुत चेना खानि जों नावबाय थांसा मायाबले Ama soman kita. एमएलए साहब खनाग्रादि अमु काइसा निनि खुगलाय थांका आंगो कसारा कावला साक्सिवानो जोंबो साइमानो चिनि अ आपेल मारिवो बुसुक जना जनो सादनो जोंबाय आगावै फाइतो जोंबो नाव क्रिके जों बुत पाया नै जों नावबाय फाइमानिया जों चिनि बरकनि बागै दैक्रिनो दैरिनन बागै नक्रिनो नग्रन बागै अमनो वान सुइसि जों थानसाया प्रेसेलायै नायथाथाव काति सावै लांना हनैसि जों नावबाय फाइमानि अरो नों तो डाइरेक्टलि जनो जाक काई साइरका ननि बरक सिकरै जोंसि असुजरा राजुक तो साइतों आभाया ताबो किन्तु फानफुंगन दिगि थांका आबो केबो साइमिया जनो सादानो जनबो अनेक जनो साजानाय दं हायदा हायदा सादे जोंबो बाय दस नों साग्रा दे boss 10 ताव अंग्या का जोंले नावबायले एग्रीमेंट अंग माया हायदा बया Seng mana maya? जों बाहायनो जनबो 10 तार नायगा जों उपयुक्त सिंया नाव बाइके आसो 15 ता सान तंका बा नावनि एक जन एमएलए दो तो Seng homan sinang. नाखांका जों 30 जन एमएलए सिसिनि कथां तंग साइदमान Pantai punya tenang mai kau. Homan sinang mai sono. Stand jaga sung 15 tapa sung bumana nang ble sung amakan thang tiska Sari जों ताबुक तामु खाइसिनाय tabu to jehetu boro to haike panda pai san to basana kau ya haya deba haini bagai जों खानान चिमि kaisa lama mana sinai je Thansa mani or thokri khetabo जों खानान चिमि para thangai
जों program मा खालायनाय जों 30 जन MLA दङैसि बाराव जना हायके खालायो जों ruling सरकार जों तामवाना जों तो जनसाधारण बागै jotono thansa खालायो जों ति सानान बागै बारावनो को मासि बाराव नाय थानि जनसाधारण गोबां होनै जों बारावनो thansa खालायनायनि आं रिंमाया तावाना दि जों खाना जिमि फिलो ओंखारसिनाय हाय दबा राजपाल अमहाय मा खालायसिनाय ताकुरा बुकुराव तिनि जत्तो उमितेंग फाइ माजांनाय रावनो jotono नो खुलुमका तिनि तामनि बागै पारा पारा खुद MLA हायका मा फायका नरक नुखना उसकाङो आपेल पार्टी बायसों thansa खालायै रेली खालायमा राव नुखना फियाबा तिनि जों पारा पारा तामनि बागै मा साका ब्राव बायसों काइसा कनबाइन मिटिं खायका फियाबा बाराव सीटनि बागै मिलिया खालाय नरक नुखना ससियेल मिडिया रगो बाराव बाहायका थांका बासावै हायनि बागैनो तिनि जों आपेल पार्टी बायसों गैरैखा ताबो thansa अंलाया हायनि बागै जों पारा पारा फाइ जों साख्लायनानै मा फायका नरक तावानादि आं MLA तंसा आनि सिगोसि आपेल पार्टीनि किन्द्रिडेट बस बोदा आं बाताय पाइनाय फाइथन बो नरक ताकुरा बकुरा तावानादि जों आगिनि जागावनो जों स्राब खायै जों करया खायै जेने बुफां मारिबो गोबां बुटबाय कप्लाय खायै जों अंनाय जयजुक्त अंनाय तावानादि ताकुरा बुकुरा नरक साकासां नोंकासां साविन तंग manai उसकाङो जों borok बाय borok जों बुलायनो नांका हनै जों thansa अंका फियाबा borok आमनो बुसिया borok चेयारनि लुप हायनो बागै तिनि आपेल पार्टीनि बस नों जे जागा खोनाय दङो नों फुनजुर कायसमै खोनाय दं दै हायनो बागै जों ननो तिनि लास्ट सबानि बागै ननो जों सबानि खरां तिसाय कानाय जारा आपेल पार्टीनि समर्थन दंनाय नरक बाहायनो नगो दङै फान खोनाय दं दै हायनि बागै आपेल पार्टी जे भेमानि खायका हायनि बागै जों बराबाय ताय thansa अंगै मालाया हायनि बागै तिनि जों अर चिकित्सा जों मिटिं मा खायतायका फियाबा बरक जिनि बागै बेलायनो हामया साया खालायका हायनि बागै जों ताकुराव बुकुराव जों नरंनि बागै धाबि काहाम तुबनानि बागै जों thansa जे अंमानि बराव अमुक कुनु माइनास नारग्लाया हायनि बागै जों नरंनि थानि तिनि स्राय जों साख्लाय रिफायका बसं आपेल पार्टीनि जे कैंडिडेट बस जों बाय हरबाय साल बस जनो बातायबु पाया ताकुरो बुकुरो जों ताबोबु आपेल पार्टी न जों खाकवार बायका मिलिनानि बागै जों thansa अंनानि बागै जों ताबो बरावनो जरारिखौ हायनि बागै समय तंसानि जे आपेल पार्टी राव जों बाय thansa अंनानि बागै फायका अंका बेलाइन चानाय जेनि manthai सकताय ताखु बुकुरावनो जों रिनानि बागै हायनि बागैनो जों ताबो जरारिखौ आपेल पार्टी रंनो हायनि बागै जों ताबो चेहारा सक खाकवार बाय जों बरावनो नासिंजाक आं खुद MLA सि जन साधारनि बसकाङो कयि साका अंकाय बसक जरानि अंका ताकुरा बुकुराव नाबु साइ माननो जों मक्कलनि मक्तै यरिया मुंसा खालायै बरकनो जों ताबो नासिंगै तंखौ हायनि बागै ताकुरा बुकुराव समय तंखांका बराव ताबो फाइ मानाय हायनि बागै जों रिसा बायका जों आपेल पार्टी रावनो बाम सावनाय हायनि बागै ताइ जरा राव करिखा ताइ काइसा जागा जों मिटिं बुतंखौ हायनि बागै ताकुक ताइ बुकुक जों आनि जेकाव सामानि जाया साका आनानाकारिदि सामा साका खावनारगै आं असक सावैनो खुलुमका आनि कगनो अरन माथाका jotono na hambai chini kamini lukurongno tini o tikormo kamio sung kisisa kuthumung panda maklaika tini ni o chini panda faisok baijak apel party ni chairman hodlano sinumuren bagai ang koijau खुलुमका jotono hambai chini chairman hodlano chini apel party nongoi faisok baijak candidate boss nobo sinumuren bagai ang kobumung ya farjago खुलुमका jotono हाइदिंगे जों कक नानान दिगि थांलायनाय पैलां कक सानान बागै जरारनाय चिनि आपेल पार्टी नङै फाइसक बायजाक चेयारमेन हदलानो कक सानान बागै जराया फरजागौ jotono खुलुमका ताकु बुकुराव तिनि जों तमानि बागै ओ पाराव मा फायका तै कर्म पाराव
जों गाव गुबै सानानि बागै मा फायखा जों ताताल सानाय जात पार्टिया जों गुबै पार्टिसि जना बिसास खालायदि এই যে बुफां पार्टिनि माइसें जे ससियेल मिडिया गाव सित्रा सित्रा साइ दंखा जों जे ताबसिनि एमएलए ना बाचानानै बसनो गोबां ससियेल मिडिया हामया साइ दंखा बस सिक लुप हाइ लुप होनै बकर चकर साइ दंखाव जनसाधारण बिसास खालाया जात लाय जोंबो बुफां पार्टी बाय थानसा होनै थांमानिनो सालसा बस सिकनि बागै ताइबो लुप ब बाइके जन लुप हुंकाबा लुप ब ताइबो ब जन चाया सामाबाय अंगला जों लुपनि बागै थांयारा ब लुप उक्ला उक्ला तंकाव सावब सित्रा ससियेल मिडिया सिनि आपेल पार्टीनि बागै सित्रा सित्रा सावब ताइ बसकां फाइ एमएलए सिनि एमएलए जंजाक काव सापायानो खुलुमका जतनो बेलाइके हामबाय जोनो एकदम काव खोनातो काव कतै नांमोन कक साइ खोनामोन बागै चिनि चेयारमेन बरम गोनां हदलानो फाइदिंगे जोंहाय हाय कक खोनायलाय लायफिनाय चिनि आपेल पार्टी नङै चिनि कैंडिडेट बरम गोनां बस निथाननो बसों काव खोनायनायलायानो खुलुमका ताकुराव बुखुराव jotono nung kau ka haisi takura bukurau thansa mani naw tama hne ana kak laika hni mano obono no naw no tini ang sana hni phaimani जों shit ni bagi hni जों kau ma banglayo botai shit ni loop जों ta mo loop chono bos loop hni sai tongo bos loop ko shit जों am bagi ne kau ma bang kogo takura bukurau naw no goi phaigna ang busuk bakha kaham misil meeting bo जों khlai phaika naw bo nukhna जों बाबाय shit ni bagi kau ma banglayo bosi actim kariwoi जों bai milina nayoi tongkhe bo yang digi nongam da mana lawan mana le gan aita kal jao list of ठीक है खाली नाम दे तासिक नाम लिस्ट ठीक नु बेपाक ठीक ओके एमएलए साहब और बुकाइसा एकदम सेट रिना नाइन तो कासो सिनोर सि जन साधारण बेसि गोबांखौ अरो दखान सेटाना बा बेलाय सामानिनो सिनि संगठन र बांख नामले अरो सि गोबांखौ तावा ना दे लिस्ट खाइदि दो अरो जों फटाफट एक मास नि बिसिङम जों म एस्टिमेट खाइरबान आं लगे लगे खाइनाय बुझका द ठीक दं थ आयो राव बोलना ना कमा नाय लेकिन है दा सा नाइले बस अरो बुफां सरकाराव सेट काइसा तांगरि माया अरो बेलायसि बाजार कतर मा चलेव ता दिबरनि बागै सिखरै ब्रा आमहायनो चिनि आपेल सरकार फाइकिया ताङै रुवानो सात गोनां मां एकदम अरो सुपरमार्केट खैरि नै हे दना आव बस बस जोंबा सरकार फाइके आ फालमा जा yang मांस फालमा जा yang रि फालमा जा yang खलायनाय ताहनो मैखे तंका yang साइले खैनै बुफां सरकाराव रुलिं सरकार बान कसु कास खलाया कास खलाया बराव ची बाकपार बुफां सरकार नो बुफां सरकार बराव नु गियान आं बुफां मिसिले बराव नै चेयारमेन हदला तदे जों तो ताबो थानसा दङ काक लायग्रा खा फिल्ड तो खायनो नांनाय ब्ले जों फिल्ड खायनो बजागाराव थांनायखौ सालायग्रानो आंबो लासिस दंखाब्ले लासि सलगाम गुवाइरिनाय रबाद्रिनाय मगरनाय ताबन बरनो बान्दैमान जों तो सरकार तो तुबनो नांनाय आमो फाइनाय पैसा बायसि yang बस दं पैसा बा बस सारनाय जों फिल्ड कामखौ खायनो आंखा लासिस दंखा आइरं बस्ता बायसि बान्दैमान ताबो वाइसे मिलिजाक हानि वाइसे कागलायजाक बा नगद सिटावनो नक्सि बिथमाराव सिटा थातंजा लायजाय आमो जों दं थामाव इसानाय द दावाना थंका जोंरो थांनि लेग्रान एमएलए सार नोंलाय गारबाय मा तंमानि हिमनाराव लेंजाखना थ अर किसा सक लायग्रा अरो द थ आराम खा सबै सुस्तबै थांमा हे दा एमएलए सार सारि रास्ता जोंलाय वाइसा कागलायो वाइसा थानसाव लायो बिनिनो खंबायका हाबानि जों राजपाल ओइ नोंगाम न मुंसा तावाना दि नावनि बस कांग एमएलए तंले आं जत किसु तिनि साइ थांनाय जन साधारण ताकुकताय बुकुग्राव नगा हाबै तिनि आं साइ थांनाय हाया दबा हायनि बागै जों किसा रेस खाइपायखा का जों मालायानो ताइ बियां बियां बिजित दं हामाजा दं सदा सदा आना कसर नाव सिकना आम्बा नाव एमएलए बस कांग टंटु तै गिरि राजपाल गिरिया एमएलए सार सारि ओ वाइसा नायदे वालाय सलाय जों
mungsa tawa nari ang joto kisu clear khlaijak lamaro thangna ba je thang tanan pot sungwa laimara onglak tini sing kacang visit khai thangnai hai da ba 하이노도 सरकार बाइके तुबै थांमाना याम सुवाना वा ari nung tamno wana MLA tong MLA tabon dina nok awan rinai awan side mangka awan burung rikala but hain phainai nin pokeda ani pokeda MLA tong to tei na kutsu takid kutsu 아 암도 this 티노 hindi 더 근데 스마일 시나이 사리 사르토 에밀레 사 sari 오코 중오보 노그리마닌 타클라이 kaham nong kable kaham kan tang ka kau mai kan tang nang haini bagina karon sikim to kom omo haini bagina sung tabo khlai tongo omo bai pai sugi angka sung green tar sara bulun nai sung o samung no taksia baro ma jaka sung systematic khajakta awana de amra prosan khaipe de buino buska de raspa 할리가 따이 부시르나이 좀 riya dei chini sarkar tongsa de sung riya ang na ba nai tawana to hindi kayong klumka ma phaiwa budkanar ba tamala khlaina bahai na khai ba Oh, bud ni bagainya ayong ma phaimani sung tabo agini hai apel pati bai thansa onglaya sung agini suinyo no bu phangana mari sinai bud ta koro paidi anglai di suwana khable naw no bodoba thupsa bodoba pore chhere jeng bodolai asa sinai sabana asa sinai jeng sabana buri nai bekla hamnai jeng bo jaga buri kathang tongnai thansa waisa kaglai waisa kana bojo thansa na abo sai khna 하야쿠 용 하야쿠 타클라이 비샤 조노노 하케리 디그라스 디능 agini sarkaro 아기니 그래? 소카라 너는 비차스마 가겠다 징아긴 작은 하이케마 똥라이네 aglawana kha ayong song abai mang nau thaja bongsi di thaja mang nai jotono apel bai bu phangmo nai simale ang pati bu thaja bong male ka ja waisa kaglai te ne waisa ba thommo thasa aisa bakhalau gra de yong takisa ang bakhalo MLA tong khoble tawana di ang bakhalo phekya ana rang khojo buriya no buriya to lang no ro mari nai nau no ro mari nai 나이나 보스 무팡 सरकार नौरिमान नमो हाब सिलम बा हाब जोंनि सरकारा पेल फाइकाबा कुसुरि ना खामता सात गोनां खलायो ए माइका tong thasan tiong lagon ए माइका मा इ नैनि ले 2 नम्बर दं ये 2 नंबर तो 2 नंबर बॉस इ चिपातला पाइमे बो चले जता ना hele chiri ko चिनी सरकार फाइके hai बा pajer ko nilagi बस अरबा मागनै सुइ मांगलागनगो तङै शान्ति मांगला तुंनाय चिकिन मानि सामुं हामिया ब्रावनि आं बागै मा कागलाय ब्राव बाय ब्राव 2 नाम्बार इमांसि खलायो पार्टी हि जोंना मुंहिया हामो बरकला जोंहा बर' हामिया दै। माइरना कुचुआ पाका गोनां खारनायता सात सिरियाखौ ब्राव से ब्राव सरकार फाइनि सात गोनां सिरियाखौ 6-7 जनसो थुइमामा जानाय तानसिं बा आं बागै आं मा पाराव सावता हनो सारे उरास पालना माखिनुगलै उबुफांनि एमएलए बाय लगे साब्रुम नगो पिलिक फला आखले आना बाजार स्थापरा तिरितै तमा किसा किरि मा फाइका ब्रावला रुलिं पार्टी बा dah hontola हम nok sawiri nanda सावना काला वान सकलायनाय नै sawiri masaw सावि पारि लैनै tha बनो नायमानि एकरे नायथसुकलाय मकन फन नायं जासुका sawiri sirma sana दरजा खै पार्टी बाय बेलाय अतिरक्त माइखा sare सिनि केन्द्रीदेट बस द जाजा ग्यावनो bosia kuno nya siasan phat ka thang sawiri ne sari horo मा खालायनायनो सुजामक दं यानि आदा चित्राव खालाय नांनाय सावरि लायसु आंका सानदाना दंथों चिरखावपाय बिगुसा थुना जाना करिखला tha tam borok to फादि आमदि द्राम परकना खनाबलै सावरि दि नासपालनि उस्तानि बरक मा Emakam daki mesa sonaringya dirininga malah mesa sonaringya basak normalnya basak
पार्टी बाय हेदमदारि फुलुंमानि बाहाय मा तंखा दाबो आरो थुथुं हे माइखा तमा चेरा चिर खामबाय बोरै चिर खामबाय खोनासिबले आरो दा गोसिम दिनि थ एमएलए साहेब सारि जों हायनो हाय मा फाइपिका गावका हायसि जों मिलियायबो दङै मांगला जों मा मिलायसिनाय आवन बागै जों मा फाइका दिनि आरो नक सावलायो आरो हर लायो लामा लामा कासलायो जों बे जालं खा हे जों मिलियासा जों लायगला खा बाय हन तो नरक थानसा हनै पानमानि बेलायनो गाहाम अंखा आं बाहायनो व्यक्तिगतबो हायकानो मासाव फियाबा मिटिं मिছিল सभा जे बासनि समय थानसा हनैनो आं गाव साइतंलै फियाबा राजनीतिनि गुनै वाइसा वैसो पार्टीना हामयाका मासावो नाव फाइका बेलाय गाहाम अंखा ताम हिनपाय राजपाल दाबो जों थानसाका जों रलाय खायनाय जों थानसाखानो ता बुट बासानाय जों एग्रीमेंट खालायनाय हाय दबा एमएलए सार जोंबो थानसा बेलायनो नांसुइ दंखा जोंबो थानसानि बागैनि फाइमानि तमानि बागै हिंका नायदि जों थानसाव यामका दारजा बुट बासा लायखा हिंका निना आनि अंलायनाय जिनि दंगसं दंनाय गामिनि बरक उंदि परनाय सोलोंनाय उंदि ताय बेकार उंदि निना आनि हिनि बासे लायनाय परनाय बरंनो रांथि मते रहिमाया अंलायनाय नों बानो जलि रुट ब्लक खायानो आंनो जलि रुट ब्लक खायानो बेबसा बानिज्य हामिया अंनाय अब हायरावनो जों मोथागनानि बागै जों थानसा नायफेमेन एमएलए सार आव आपेल पार्टीनि जिएस नों बेलायनो गाव गाहाम साका अमनो वानसुगैनो आं थानसा हनसुका हायनि बागैनो जे अंमाने आगे अंमा तो सुनताय वानसुगै लाइलिया हायनि बागै जों बसकां बाहायका आगावनाय परिबर्तन जों बाहायका खालायनाय जों आमना मावासुगलायनाय हायनि बागै जों ताबो थानसा अंनानि बागै jotono agreement खालायतानो सय रिनान गसकनाले दाबो जों agreement sign paper जों रिलायसिनाय हाय दबा हायनि बागै जों थानसा खला जों ताखुब बुखुब जनो साधारण जों केबो बवkhao यातै jotono मिलिबै जों बागै सारनान बागै जों ताबो लामा तंसानो नाहारि हिमसिनाय हाय दबा एमएलए सार जों तेनि जिमि jotono जों थानसादो थानसासे बुफां आपेल थानसासे अंखा कप्लाय अंखा बुफां आपेल थानसा बुफां आपेल थानसा थानसानि मारि कप्लायसे थानसानि मारि कप्लायसे थानसानि मारि कप्लायसे जोंले कप्लायसे